दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्रा होननानै जों गावनो बुंना लानो नांगोन जे गलाघाट जिल्लानि धनस्री महकुमानि सिङाव थानाय मध्यमपुर राग फोरबोआ दिनै 1983 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना खुंबोनानै देग्लाय खुंगा 40थि बोसोराव आगान होफैबाय आरो बे मध्यमपुर राज महोत्सबा जोंनि साहा आसामावनो बयनिफ्रायबो देरसिन राज फोरबो होननानै जों मिथिनो हादों आरो बेयाव नागालेण्डनि बा खाथि खाला गुबुन गुबुन कार्बि आंलं जरहाट बेबादि जिल्लाफोरनिफ्राय गोबां दावबायारि बिथांमोना फैनानै बे फोरबोआव बाहागो लायो आरो बे फोरबोनि मोनसे पार्मानेन्ट जोङो गेट बानायनाय बा जों दरखं बानायनायनि खोथाखौ सानबोनाय जादोंमोन आरो बेनिखायनो देग्लाय 2023 आरो 24 मायथाइनि जितु रां बावजा बेनि गेजेरजों जोङो बर' कसारी काउन्सिलनिफ्राय बाहाय जोङो 10 लाख रांनि मोनसे बे गेटखौ बानायना होनाय जागोन बेनि थाखाय दिनै जों जि गायसननाय हाबाफारि बेखौ जों जागायबाय आरो बेनि लोगोसे जोंनि बे सुरभतार समाजनि मानगोनां MLA बिस्वजित फुकन बिथाङा बेयाव थानाय जि हरि मन्दिर दङ बे हरि मन्दिरावबो बेनि जितु इनफ्रास्ट्राक्चार बेखौ बानायनो थाखाय रां होनायनि खोथा बिथाङा दासिम जोंनो फोरमायदों आरो लोगोसे खाथियाव थानाय जे बाथौ थानसालि दं नामबर आन्चलिक बाथौ थानसालि बे थानसालियावबो बिथाङा मणिकुट बानायनो थाखाय 4 लाख रां आरो खाथियाव नांजाबना थानाय बाथौ कालचारेल कमप्लेक्सआव थोजासे रां होनानै बेखौ बेनि जे माने आद्रा थानाय खामानि बेखौ मावफुंगोन होननानै खोथा होदों आरो आं मिजिंथियो उननि समफोराव जोङो जोंनि जायगाखौ जों समायना मोनसे महर होनो थाखाय बयबो जोङो मोनसे प्लेनिं लानो नांगोन आरो बिदिनो जोंनि बे मध्यमपुर राज माने थिलिया जिहेतु साहा आसामनि मोनसे मुंदांखा जानानै दङ बेखौ जोङो समायना मोनसे दावबायारिनि थिलि बानायनो थाखाय उननि समाव जों बयबो जयैनो साननायनि बाथ्राखौ जों थांखि